निकासि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद जाय आफादा 1972 मायथाइयाव जोनोम मोन्दोंमोन आरो देग्लाय 2022 मायथाइयाव 50 बोसोर 50 इयार्स कमप्लिट जाबाय आरो बे 50 बोसोरखौ बिथांमोना 50 बोसोरसालि जथुम्मा खुंनायजों लोगोसे सनाथि मायथाइ फोरबो हिसाबै बिथांमोना खुंदों। आं बिनि थाखाय निकासि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफोर आरो बे ओनसोलनि मोन 52 गामिनि रायजो राजा बिथांमोनखौ आं साबायखर बावदों। दिनै गेवलां मेलमोन आरो बे गेवलां मेलाव बिथांमोना हांख्रायदोंमोन बाहागो लानो मोननानै गल्डेन जुबलि बायदियाव मोनसे जारिमिनारि बोसोरसालि जथुम्मायाव बाहागो लानो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। आं बिनि थाखाय गासै निकासि ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनखौ आं साबायखर बावहरो। जों बयबो मिथिगौ 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जे बर'नि मोनथामथि गोरोबथा जायखौ बिटिआर गोजोन गोरोबथा होननानै बुंदों आरो बे गोजोन गोरोबथाखौ एबसु एनडिपिनि मोनब्रै हानजा आरो इउपिपिअ बे मोनथाम हानजाया सागान होनानै बे सुक्तिखौ खालामनाय जादोंमोन आसाम सरकार आरो भारत सरकारनि मददआव। बिटिआर सुक्तिनि माखासे दफाया मावफुंजाबाय आरो माखासे दफाया दाबो मावफुंजानो आद्रा दङ आरो बेखौनो दुलाराय बर' फरायसा आफादनि सागानजों जानाय हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर सुक्तिनि जायफोर दफाया दाबो मावफुंजायाखै बे मावफुंजायै आद्रा दफाखौ मावफुंनो थाखायनो जोङो आसाम सरकारखौ जोङो आसाम सरकारजों रायज्लायबाय थानाय जादों, भारत सरकारजोंबो रायज्लायबाय थानाय जादों आरो मोनफ्रोमबो दफाखौ मावफुंनो थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो जेब्लासिम बिटिआर सुक्तिनि दफाफोरा मावफुंजाया बै समसिम जों जिराया होननानै जों खोथा होदों आरो भारत सरकार आरो आसाम सरकाराबो जोंनो दुलाराय बर' फरायसा आफादनि खावलायनाय बायदि 2025 मायथाइनि गेजेरावनो आद्रा थानाय बिटिआर सुक्तिनि जिफोर मावफुंजायै दफाफोर दङ बेखौ मावफुंनो थाखाय बिथांमोना खोथा होदों आरो जों सानो 2025 मायथाइनि गेजेरावनो बिटिआर सुक्तिनि आद्रा थानाय दफाफ्रा थाबैनो मावफुंजागोन होननानै जोंहा मोनसे दुलाराय बर' फरायसा जोङो आसा खालामो।